Good morning friends, serang laibay. नै जोङो दासिमबो मोनसे हटेलावनो दङ। बे हटेलनि मुङा जाहैदों KURSEONG Valley Hotel. दा बेनिफ्राय दिनै जोङो चेक आउट खालामसिगोन आरो खेबसे मिरिक दावखोनो सानदों। दा हागोन ना हाया? अखाबो हागासिनो दङ ना। दा जुदि बोथोरा मोजां जायोब्ला जों मिरिक फारसे दावखोफिनगोन। ना मिरिकआव हरसे थाहैगोन। जों मिरिक लेकखौ एसे नायनो सानदों। दा नोंथांमोननोबो देखायगोन। ओमफ्राय नै जों दा रेडि जागासिनो दङ, पेकिं खालामजोब्बाय। हटेलाव जों ब्रेकफास्ट खालामखांनानै ओंखारलांसिगोन। नै जोबखाबाय। ओमफ्राय ओरै बायह्रानि नुथाया नै बेनो। ओरै स्रां जाबाय नै। बेलाय स्रां जाबाय। हरसे अखा हादोंमोन। अखाया दासिमबो दङ, खिन्थु क्लियार जाबाय आरो खुवाया। जों थानाय हटेलखौ आं नोंथांमोननो देखायाखैमोन ना, खनसे देखायनि आं र'। ओरै नै टिभि दङ। ओमफ्राय ओरै आयना दङ। नैबे वार्डड्रप। ओमफ्राय मेइन बुस्थु ना। मेइन बुस्थुआ जाहैबाय जोंना नैबे लेट्रिन बाथरुम। दा बेखौ देखायनो आङो। बे साफाबानो गासैबो थिग। नाय गिजार दङ। थिगानो, गाज्रि नङा, लेथ्रा नङा। भारा हिसाबै गोरोबदों। ओमफ्राय गंनै ओरै रायदोंनि चेयार दङ। केन चेयार ना मा होनो। दा बेनो ओरै साहा फुदुंनानै लोंनो थाखाय नैबे केटलि दङ। बायह्रानिखौबो देखायहैनां र'। वाइफाइ फ्रि दङ मोननै। थिगसे वाइफाइ बाहायखाबाय जोङो ना। ओरै करिडर बियो। ओमफ्राय नैबे जाहैबाय रिसेपसन ना, बेयो रिसेपसनमोन। नैबे टय ट्रेन दङ। नैबे जाहैबाय डाइनिं रुम। बायह्राथिं देखायनां। ओरै गाहायथिं रुम्स दंहैबावो आरोबाव ना। बिथिं बेरायहैजागौमोन, बेरायला जोङो। ओरैहाय बायह्रायाव नै अखा हागासिनो दङ। फुल दङ। आंनि गारिया बैनो ना, अखा हागासिनो दङ। ब्रेकफास्ट खालामखांबाय हटेलाव आरामनो। दा जोङो खैथा जाखो? टाइमा 9:30 जानाय लोगो लोगो स्टार्ट होबाय ना। मिरिकसिम बोथोरा मोजांब्ला दावखोफिनबावगोनसो ना। हरसे थानानैबाबो थांगोन। खेबसे ओंखारबोखाबायमोन नालाय। ओंखारनाय खानस्रिया न'आव हाबफिननो रोङा, गुदुङाव हाबफिननो रोङा। दा जोंना मानसि नालाय न' जाबाय आरो ना। दा बेनो लामाया नायलाय बिराद स्लपिं, लासै लासै थांसै, खुनु खाब दाब गैया। बबावबा खुवा साफा जायोब्ला, भिउ पइन्ट मोजां नुयोब्ला बेखौ नायलांनोसै। लामाखौ दाख्लै फैनायाव एसे गिनाय मोनदोंमोन, खिन्थु दिनै थांफिननायाव आं गैया, नर्मेल ना, जेबो मोनासै, गिनो ओंखारासै। फार्स्ट टाइम फैनायाव एसे उसुबिदा मोनो, ओमफ्राय उनाव क्लियार जालाङो आरो ना। नैबाव मोनसे वाटारफल नुदों जोङो, बेखौ नायनो थाबथाबाय। बिराद मोजां वाटारफल। बरिया, बिराद मोजां वाटारफल, वाटारफल। खाथियावनो नै मोख्राया अखा सिजाना गोजांबायदां बेसारा। लामायाव मोनसे पार्क दंमोन नै, बेखौ नायलांजागौमोन खुलाबा। पार्कनि मुङा जाहैबाय हर्नबिल पार्क। गथ'फोर गेलेग्रा माबा माबि दंजोबोमोन। मोजांमोनलै ना। आइ लाभ नेचार ना। नै जोंना गारिया।
दा जों मिरिक फारसे थांफिनगासिनो दङ नै बिराद अखा हादों हाब नै मा दै बोहैदोंथाय बियो दैनि नामखौ रहिनी रिभार सिगाङाव रहिनी दै दङ नै बेखौ खेब र' दालांखौबो खेब ओरैनि अखाया जोंनि हरै एसे थांबा माइ गायनो मोनगौमोन मोजां जागौमोन बेनो जाहैबाय रहिनी दैनि सायाव थानाय दालांखौ देखायफिनलाय Mami Ustad. Tista दैनि दालां बियो बियो मिरिकनि लामा बेनिफ्राय बारा गोजान गैला दा दसे मोनसे जायगायाव रेस्ट लादों जोङो बेवहाय एकदम पाइन बिफां बिराद मोजां मोजां दं ओइ नै पार्किं नैफ्राय मा पार्किं फुगुरि इक' ट्रेल होनो बे जायगाखौ मिरिक लेकआव हाबसिगोन जोङो पार्किं कहाँ मिलेगा मिरिक लेकआव सफैबाय जों दा सिंथिं हाबफैबाय गारि पार्किं खालामनानै दोनबाय अखा हागासिनो दं दाबो साथा लानानै ओंखारबाय आया गाहायावबो पार्किं दंबावोमोन माथो सिङावबो पार्किं दंबावोमोन नै बिथिं शपिं खालामनो हायो मम' चाउमिन मा जानो गोसो जानो हायो थफसि लानो होनबाय थानाया नै बेयावबा मेरला थफसि मोनगोन दा जोमग्रा दं गुदुं जि दं टुपि नांगौनो धृतिमाननो मोनसे लाथोंसै टफि नांगौ ना बिबाय थाथारबाय हाँ देखो कौन सा पसंद है 100 दूसरा देखो दूसरा है ना दूसरा दिला दीजिए भी तो ऐसा ही होता है ना ठौ बिराद फारौ दं नै गेट मोखाङाव दाउआ मेरलाथार नैबेयाव गोसोबा गराय गाखोनो हागोन बिराद गोजौ गराया कितना 200 बाप रे बाप हाँ अभी सस्ता है बाद में 200 रुपये घुमा देगा बेटे को किधर तक घुमाएगा आगे तो मतलब इधर घूम के आएगा ना क्या हाँ उधर से मतलब इधर काखा नहीं डर लग रहा है इसको फैदा नहीं जो ने गराय गाखै बाबा हर्स राइडिं जायगाखौनो लेथ्रासो मोनबाय आं गोदो साफा बायदि मोनदोंमोन एसे नै लेकआ बेनो बेसेबांबा गोजौ हाजोआव लेक बै गेजेराव ना थैनानै दं मासे र' देखायनो नाजानां मोनगोन ना मोना केमेरायाव नै हो प्लास्टिकसो ना बायदि मोनदां नै जि गिदिर ना थैनानै दं नै जायगाया लेथ्रा जाजोब्बायलै गोदोनि बायदि नंला मेन्टेनेन्स गैला नैबाव गराय दोनग्रा गलि दं खिबावलायबाय मेबावनो
बिमा फिसा थाबायबोगासिनो रोमै रोमै बिराद मोनामो बैथिं थांजाया गराय दोननाय न' दङ ना थ' मोजां जायगाखौ गराय दोननानै बरबाद बावलाय मानो गराय दोननांगौ दे सफैबाय बिसोर मालाय गराय गाखोनो नागिरदों मोनामोलै बिराद गराया आइसक्रिमबो बिदि जाबाय ओंखाम जानो जिरायबाय जै जोंना चिकेन थालि फैबाय चिकेन थालि फैबाय आंनाबो फैबाय नै मिरिक लेकआवनो मोनसे मोजां पार्क दङ दा बेयाव हाबबाय जोङो ओंखाम जाखांबाय दाना सासे आइसक्रिम जाबावलायबाय दा बेयाव हाबनायाव टिकेट लादों पर पर्सन 20 रुपीस ओनलि पहलगाम नहीं नैबे फुलखौ फसायलायबाय आंना नै दैखौ बावबाय आं दै बथलखौ ओंखारबोफिनबाय जोङो मोनालांनो हासिगौ 2:15 जाबाय थांफिननो हागोन हालाथाय जालासो जानोसै नै डाइरेक्ट ओंखारलांसैलै ना थ' दे मिरिकनिफ्राय ओंखारफिनबाय दा न'आव थांनोसै 2:20 जाबाय मिरिकनि फिसा टाउन बे लामा बाय बाय मिरिक Rayban मोखां सुलाय थाबाय सुदो मोखाङा मेंबाय बेस्रा आथिं आखाइ रुबाय जोबथारबायनो हरनि 10:30आव सामथाइबारिनि ग्रीन भेलि धाबासिम सफैबाय दा बेयाव खुनुरुखुम ओंखाम अर्डार होनानै जाबाय जोङो दा ओमफ्राय न'आव थांगौमानि ग्रीन भेलि धाबानिफ्राय ओंखारगौमानि 11:10 जाबाय ओमफ्राय दा नै खासिक'त्रा मोनहां जाबाय जों खासिक'त्राजों टार्न लानोसै खासिक'त्रा लामाखौ ओमफ्राय गयबारिजों हाबहैनोसै आंनिबो दालागाव दसे बार जालायबावगोन सिङाव थांदो